जे चिनि मास गेदारिं टे रेलिं खा म पीस रैली जों जुद्ध नाया आबोनि बागैनो जों दिनै पीस रैली उंनाय एकाकाय चिनि सेकेंड एनुअल जनरल कन्फारेंस चिनि TUIPC न रगिनो दिनै लोको पांडा अर अंनाय एकाकाय गोबांमा जागानि न चिनि गारि कासुजोंमोन खानाका एकाय पारा रग बता थांनि हनै दलसा बर रग दिनै अ पांडा फाइमानि लामाव कासुका हनै खानाव मिया साइरगो पारा रग थांगै विभिन्न जागाव हुमकी तुमकी दमग रिखा एकाय चिनि अर मटस्टेनि जे चिनि मंच तंमनि मिया हर सबाय रिजाखा दिनै जोंगाबनो तसे स्लाम्पिका चिनि आरो प्रायनो सबाय रिजाकबाय खरनि काय लामा रगब दिनै विभिन्न जागा कासुजाक तंमनि साव एका अनेक गारि न ता थांदि नन गारि सबाय जांनाय अमुक खायनायखाय विभिन्न जागाव नानान बाबे खायै ताबक जोंनो कासुनायनि बागै साइतो गय दङ आहायपानो जों चिनि बर रक बिनि मानथायनि बागै सभा खालायनायनि बागै दिनै अर गोबां बरनो फायसकबायनाय एबं फायसकबाय दङ एकाय जों खा खालायो चिनि दिनैनि जे प्रग्राम म ग्रेन्ड सक्सेस सुंनाय एबं बुसकांगबो जों सक्सेस खालायमानाय होनै जों खा खालायो दिनै अर दिनै नर्थ इस्टनि आसामनि आलफानि चेयारमेन एबं मणिपुरनि NEIDP नि अजमारबो फायसकबायका चिनि बुबागरा ताबुक लामाव फाय दङ आंबाय कक सालायका एकाकाय चिनि बिके रांखबो फाय दङ एकाकाय जों खा खालायो चिनि वान सुकमानि तै दिनैनि प्रग्रामाव जों अजमारनो जे फातै रिमानि बो फायसकबायनाय एकाय मिजोरामनिखाय बंनि बाजेट चलि तंमनि बागै बंनि आदंनो बर पाठक मालिया आइफोरनि चीफ मिनिस्टारनि भिडिअ स्पीच जों अर दिनै फुनुंनाय जों बनो अंको बाय प्रोजेक्टर बाके फुनुंनाय नंखाय ताय उनको अर ताय जे नारवायनि बिसिंगो अंखाय त मोटामुटी जे अंकमानि चिनि डेपुटी CM बो अंखाय दिल्ली बो तिनि जुदि सकबाय अंखाय बर फाइनाय नों याखाय खाना फुङो चिनि कन्फारेन्स बो फाइनाय हिने जोंनो कग्रिखा एकाय जों जितेन्द्र चौधुरीनो बो जों फातै रिमानि चिनर फाइनायनि बागै आइफेनो बिनि बदलो दलसा बरक बनो ताथानि हनै कासुमान बागै बो फाइलि मालिया हनै साहर एकाय ठीक चिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार मेबर कुमार जमातियानो बो जों फातै रिखा चिनि प्रेसिडेन्ट एकाय बो प्रथम गसिका बिनि कक गसिमानो तुइनो जों आवायबो खलायका आइफेनो बो ताय सालसेन परे बिनि पार्टी रगद साजा काता मुंखा छाइमिया बो फाइलिया हनै साका काय जाय हक जों खा खलायो चिनि जारा जों आगिव सिलाय बैसबा खलाय फिरगै फायनाय जाय तिफ्रा हास्तेनि लुकुरक बायाको बायखे गथावै बसकां सालो तिफ्रा हास्तेनि चिनि दफानि चिनि तिफ्रा सारंनि जे मानथायनि जे चबा जों मना काहामखायनो खलायमानानै जों खा खलायो गाकाय दिनै जे चबाव दिनै बरक तेबो फायकाकाय ते मोजां खामु गाय अ केबengmung कायसा आसायमा बाय बरक अंगो नों टोटेल सदस्य बोसोर दङ चिनि सारा तिफ्रा ताबुक जों जेता हिसाबै माने 20,000 मतन चिनि बरक दङ 48टा संगठननि गाय आबो अनेक बयस कंखा अनेक बरं कंखा गाय सबसे तिनि ट्राभल सुंगाताम ताबुक परीक्षा चलि दङ विभिन्न जागाव गाय कायले बायरि रक चलि उइ दङ गाय सामुं हुमुंबो चें साकाबा गाय आबोनि बागै तिनि बरक किसा अंकफन मानो सबसे चिनि तिनि कमा गाय ओ लामाव कासुमानि मियावा सारिगो पारा रगो हुमकिरिमानि अमरंनो एकाय तिनि नरक मिडिया रक बनु खामु और जे मंच सबाय जंगारक एकाय फुंगा डॉक्टर दत्र खायसि जों मा खालामनायसो इ कमन्टिन ता गोबांमा केबेंमung आसे दाबिले ताम तंमनि बा तांनि बुइकेना नांखा चिनि दाबि त जों त साका जारा जों सिलायरम किफिल फायनाय बंनि जे उनको पुलिस केस तंमनि पेन्डिं केस आबनो तारतारि खायै माने रसाय खिमनानि बागै जों गभर्नमेन्ट जानखा एकाय जे पीस एकर्ड जे उंमानि अ पीस एकर्ड न तारतारि खायै इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै जों साका एकाय ताबुक जारा रिहेबिलिटेशन मायाखो जोंनो त मडेल विलेज खालायै जोंनो रिहेबिलिटेशन नि क गभर्नमेन्ट सेन्ट्रल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट नि जोंनो कग रिजाक बं डिक्लेरेशन तंगो अ मडेल विलेज तिकाय चिन बरंनो रिया एकाय ताय निनि ताबुक जेल बिसिङो चिन बरक दङ रमजाक 17 जनानि गोबां दङ बरंनो बिनो माने कन्डिशन बिना कन्डिशन न बरंनो फियगरिनानि बागै जों दाबि खालायो का अमनो तुइ चिनि 18 दबा दाबि दङ चिनि दफानि बागै एकाय जों नायो अ दाबि रक तारतारिखाय चिनि दफानि बागै चिनि मुक्सारंनि बागै चिनि तिप्रा सारंनि बागै म तारतारिखायै इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै जों सावै दङ एकाय जों अमो सिमिया NRC केस बो जों चिनि म थानतै ताबो जों दिल्लीव सुप्रीम कोर्ट केस खालायखा इतिमयदेन हियरिं उखा एकाय जों सुदु NRC सिमिया चिनि इनार लाइन पारमिट न तुइबो जों आरो सुप्रीम कोर्ट जों आपिल खायका एकाय ताय लैंड रेस्टोरेशन
रिनेमिं सिनि पारारंनि मुंजे सोलायजांमानि हेंगाखाय 1980 सनो जे रायट दंमोन परे जे दिनेश सिंह जे कमिटि उनखा अ कमिटिनि रिपोर्ट ब आरो जों सुप्रीम कोर्ट जों सबमिट खालायखा एका आबनो रगैनो ताबो सुप्रीम कोर्ट त्रिपुरा हास्टेनि गभर्नमेंट नो और नोटिस रहनाय ताई सेंट्रल गभर्नमेंट नोटिस रिनाय थानाय 4 तारिख अक्टोबर 4 तारिख फेब्रुवारी वो आबं कंखा माने एडमिट उनखा ताचिनि केस सुप्रीम कोर्ट